हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय दिनैहाय मोनसे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो नायनानै मोजां मोनदोंबा चेनेलखौ लाइक खालामना होगोन आरो साबस्क्राइब खालामना होगोन लोगोफोर नै जोंहा दायो अखा हानानै मा खालामनो दा उफायथ' गैला खामानि दङमोन खामानि मावनो गोनांमोन दा खामानिखौबो मावजाला अखा हाबाय बेबायदि अखा ख्रेब ख्रेब हानायाव मा खामानि मावजाबावनो बिराद इम्परटेन्ट खामानि दंथारोमोन दा बेखौ दोनथ'नानै खामानि मावजाला नालाय न'आवनो भिडिअ खालामलाबायनोसै होननानै सम दिहुननानै भिडिअ बानायलाबायबाय न'आवनो जेरावबो ओंखारनो हाया दा जोंहा नै जानाय सानजौफुनि जानायनि थाखाय नै बेबस्था खालामगासिनो दङ मैगंफ्रा नै बेफोरखौनो ओंख्रि संजानो नागिरबाय जोंहा नै दा बेफोरबायदि मैगं ओंख्रि संनायफोर भिडिअखौनो देखायलाबायनोसै दिनैहाय बाहेरावबो ओंखारलांनो हाला नालाय आं दिनै बाहेराव थांनो नागिरदोंमोन गैया दा जायासै बेबायदि बोथोरावबाथाय आं बायो ओंखारनो जेरावबो गिसि गिला अखा गादा गुदा मोनजोब्बाय न'आवथ' नायजाला दा ओंखायनो बे संनानै खावनाय जानाय गुदुं गुदुं एकदम हटेलनि बायदि मोजां संनानै जानोसै निरामिसखौनो थाइबेंआबो बे थाइबें दंबावोमोन मानसिया दा साथामल' जानाय जायो नालाय फिसाजोआथ' उन्दैसो जों सानैल' जानाय जायो गिदिर गिदिर दा बे जथेस्थ' जोंनि थाखाय थैयो थाइबेंआ बे न'आव गायनाय दै लोगोफोर जेरावबो बायनाय नङा हाथाय बाजारनि बायनानै लाबोनाय नङा दै थाइबें न'आव गायनाया बिराद मोनजाबाय थारमाने माने जाख'लायनो हाला बोथोरा थान्दा जानानै होबावबाय फारसेथिं बे थान्दा बोथोरखाय आंहा खाजि मोनजायासै बिनि थाखायनो आंहा बिराद दुखु मोनबाय गायनानै ओंख्रियावबा आङो बारा गोथाव मोनजाया खिन्थु खाजियाव बिराद बरिया गोथाव मोनजायो आरो खाजि बानलु गोसा होदो ओमफ्राय आलु बाथोन देदो आलु बाथोन सिफ्लेनानै जादो बिराद बुरजा ओंख्रि नांलाया आङो बिराद मोजां जानो हायो बे थाइबें खाजि लेमनायनि बिदैया बे बिदैखौ आराम ओंखामाव लुलालायनानै जानो मोजां मोनो आरो दा उफाय गैया बोथोर गाज्रियाव आं बिदि जानाय माने लोमजानाय गगा मोननाय दा ओरैनो गगा मोनखागासिनो दङ मैयानिफ्रायसो एसे मोजां मोनदों बेबो आरो बार गुसु गुसु बाइकजों सालायनाय बहाबा थांनायाव नै दा खारजोबाखै मा लांखायावनो हामनांसिगौमोन दा बेवहाय गिनानै जायासै नै थाइबेंआ मा अबस्था जाखो रालायलायनाय मोनलायलायनाय ओंख्रि जाजालायनायसो जाबाय बिराद दुखु मोनबाय आं थेवबो मानिला दिनै सानसेखौ आं खाजि जाथ'बावला थाथ'बावनोसै खिन्थु गाबोनबा हले आंखौ बादा होनो हाला रावबो आं मानिला आरो जानोसै बोथोराबो बादा होनो हाला दा बेखौ नै आलुजों संसै सबाय बिमा एसे दं नै सबाय बिमाया देग्लाय बारा मोजां जायासै जोलैया बारा थिग नङा थारमाने बिफाङा रज'दोंबाबो हारसिंनो थाब रानफिनदों हानिसो प्रब्लेम जाखो ना जोलैनिसो प्रब्लेम जाखो बेखौ बुंथ'नो हाला आङो जथेस्थ' थैयो गोथाव जानायनि एसे आयुर्वेदिक सिस्टेम खालामसै बेवहाय माबा माबि होदेरबावगोन आरोबाव थाइबेंआवथ' मिलायनाय नङादां बियो हा थाइबेंआव मिलायनाय नंलालै बेखौ एक्सट्रा फाजाबासो जासिगोन सयाबिन होदेरनोसै सयाबिन होबाय ओमफ्राय नैबे आलुफोरखौ होबाय मटर होबाय एखे हटेलफ्राव संनाय बायदि जानोसै आरो उफायथ' गैला न'आवनो गोथाव बेबायदि निरामिसखौ संना जानोसै दा नै लोमसिगोन बेखिनियानो नै लोगोफोर मैगङा हाबायानो जोंहा सानजौफुनि जानाय रेडि खालामसैलाय सब लगाय mwnder लाब्रा बानायसै मटर आलु थाइबें सबाय बिमा ओमफ्राय सयाबिन लगायनानै लाब्रा संसै आरोना डिस्टार्ब खालामबाय जोंफोरबायदिनि थाखाय अखाया एसे डिस्टार्बसो खिन्थु फारसेथिं नायोब्ला थान्दाबो बिराद मोजां मोनदों फारसेथिं नायोब्ला बोथोरा जोंनि थाखाय थान्दा जोबोद मोजां आरो माने दा बेखायनो गुबुनफोरनि थाखायथ' खामानि दुब्लिनि थाखाय मोजां जाथारबाय ओरै गरमखौ नायोब्ला बोथोरा दा बोरैबा मोजांबो जादों बिदि आरो मैयासो सान्दुं दुंहांदोंमोन ओंखायनो आं बाथ' जादोंमोन आरो मैयासो सान्दुं दुंहांनायखाय एसे सान्दुं साननैसो दुंग्रोसै जायगाफ्रा गेसाव गोफोन मोनामला जोब्बाय थाम्फै थामला बारा जाबाय बिदि साननानै आङो हाथ'लाबा हामगौ सानदोंमोन बहा मानिनो जों बुंनायखौ मालाय
जों साननाय बायदि बहा जानो बोथोरफ्रा मालाय दा ओंखायनो मालाय हाबाय गावनि बोथोर गाव हाबाय बेखौ जोङो दुसिनोबो हाला बिदि आरो बे जेब्ला सानदावो जेब्ला नागारो बेखौनो जोङो नेनानै थानानै गनायनानै लानांसिगोन उफायथ' गैला बांद्राय बखिनानै लाबाबो अखा गैयाबाबो जाया नालाय अखा हायाबा आरो बिपदानो जालायगोन अखा हायाबा गायनाय फुनायफ्रा ओंखामा माखौ जागोन दा माइफ्रा माबोरै गायगोन ओंखामा बबेनिफ्राय फैयो दा बेखौबो सिन्था खालामनो गोनां माइया गायनो हायाबा माखौ जागोन जों ओंखाम जाग्रा नालाय दा बेखायनो बिदि जारला जायो आरो